फैलायबाय दिनैबो फुजा नायनो सार फैलायबाय नायनो खना खना मैबो दं दिनै दिनैथ' सीतामणि दंनो दिनै माबायदि जायो दाथ' ओरैनोथ' सीतामणि बर'ल' होनगासिनो माथो मोजां जागोन ने नायनायसै आरामावसै दिनै माबायदि जायो আমার মন্দিরের পূজারী মোহন দাস আপনার আমার মঞ্চ আমি আমাদের বিষয়ে আমি মঞ্চ উদ্বোধন করি সাংস্কৃতিক সন্ধিয়ায় যাবতীয় ব্যৱস্থাখিনি আপোনাক কৰিবলৈ অনুৰোধ জনা হ'ল ৰমেন বসুমতাৰী আৰু মংগল বড়ো ৰমেন বসুমতাৰী আৰু মংগল বড়োক মই মঞ্চত বিচাৰিছোঁ মংগল বড়াৰী আৰু ৰমেন বসুমতাৰীক মই মঞ্চত বিচাৰিছোঁ আৰু আমি কিছুমান পিছতে আমাৰ আমন্ত্ৰিত কণ্ঠশিল্পীক আমি মঞ্চলৈ আদৰি আনি এই হিচাপতে আমাৰ মঞ্চৰ যিখিনি যাৱতীয় আমাৰ কাৰ্য এই কাৰ্যখিনি কৰাৰ বাবে মই মংগল বড়ো আৰু ৰমেন বসুমতাৰীক মঞ্চলৈ বুলি মই অনুৰোধ জনাইছোঁ আৰু আমাৰ মঞ্চৰ কাম চলি থাকিব আৰু আমাৰ মোৰ বন্ধু ধৰেণ গয়াৰীয়ে আৰু কেইটামান আপোনালোকৰ সন্মুখত গীত গাব আৰু গীত গোৱাৰ পিছতে আমি নিতামণিক মঞ্চলৈ আদৰি আনি ধন্যবাদ गुरला नायनाया लास्ट फुजा आरो गाबोन दंबो सासे मानसिया बिराद लाम जादों गिदिर नितामणि सिङा दा गाखोसिगोन दसे उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन नितामणिनि जे खननायखौ दसे वेट खालाम बिथाङानो जाबाय नितामणि सिंगार गैयाबायदि मोनदों गोजांबाय नामा रायजोफोरालाय गोजां बोथोराबो सफैबाय नालाय नङा होमबा एसे आवाजखौ खोनानो नामा जोंनि गबरनाय रायजोफोरनि जय गबरनाय जोंना एसे सिगांथिं एसे चार्जारै दं साबो मानसिफोरनिया रायजोफोरनिया दै जिरायग्राफोरनिया मा चार्जा जाथ'वाखै नङा होमबा नंगौना नङा थ' गिबियावनो दिनैनि बे खुंगा 27थि बोसोर दुलाराय गबरना श्री श्री शिव फुजा फालिथायनि दिनैनि बे हारिमु मोनाबिलि आयदायावनो जाथिफैनो हानाय जोंनि गबरदना हालामनि दाब दाब जायगानिफ्राय सफैनो हानाय आंनि आंगोनिबो आंगो आंनि आइ आफा बैसोनि आंनि आबै आबौ
Hai Kalambra. Hai Kalambra. Hai. Nita Munine arnai man bonan maji mendeng. Ini mendeng. Dia tuh जोंनि सासे बर'नि जाखांफुनाय आरोबाव जों ओनसोलनिफ्राय जों इनकारेज खालामो आरोबाव इयो साबसिन हामसिन खालामनो हागोन। Thank you.
খুন্দা ইলাই হয় নাই মাছ নাই নাই মই যাব চেষ্টা কৰিব নাই